बिटिसिनि भबिष्यतखौ नायनानै बिनि दानि बोहैनाय राजनितिनि ट्रेन्ड आरो फैगौ दिनाव जानो थांनाय राजनितिनि ट्रेन्डखौ नायनानै आं सासे राजनितिनि मानसि आङो रायजो राजाफोरनि खामानि मावनो लुबैयो आरो बिटिसिनि समग्र जाथि गस्थिखौ राजनैतिक भाबै आङो ज' खालामनो लुबैयो आरो स्पेसियेलि बर'फोरखौ आङो खौसे जाजानो लुबैयो दा बेनि थाखाय आं जथेस्थ' खामानि मावबोदोंमोन आरो गोबां खारनाव बेखौ सफल खालामनो हायाखै मावफुंनो हायाखै आंल' नङा UPPLनियानो जा बा BPFनियानो जा गोबां गोजौ सारिनि दैदेनगिरिफ्रा बे खामानिखौ मावफुंनो थाखाय सेस्था खालामबाय थादोंमोन नाथाय दिनैसिम जायाखै दिनै नङा गाबोन नङा जोङो खौसे जाथारनांगोन आरो खौसे नङाब्ला जोंनि हारिया थावरिनानै थानाय नङा आरो बिटिसिनि समग्र जाथि गस्थिफोरनि जि लुबैनाय बिसोरनि गांनाय उखैनायखौ जों सुफुंनो हाया खारन जोङो जेरैहाय जोंनि भाषाखौ मोजां मोनो जोंनि कला कृष्टिखौ फोथांनानै लाखिनो लुबैयो गुबुन हारिफोर जेरैहाय जोंनि खाथियाव थानाय मुस्लिम मानसिफोर जोङो आदिबासि मानसिफोर नेपालि मानसिफोर असमिया मानसिफोर राजबंशी बङालि बिहारि गासैबो गावनि भाषा आरो संस्कृतिखौ लानानै थांनानै थानो लुबैयो डेभेलप खालामनो लुबैयो दा बेखौ आं नुदों जे बेखौ मावफुंनोब्ला फैगौ समनि जि राजनितिक सोलिबाय थानाय जे UPPLनि दारैहाय बियो बांसिन स्कप दङ UPPLनि मानसिफ्रा समग्र जाथि गस्थिनि थांनानै थानायनि खोथा बाथ्राखौ सिन्था खालामदों बिथांमोना मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि भाषा संस्कृति उन्नयननि सिन्था खालामदों आरो स्पेसियेलि जोंनि बर' मानसिफोरनि थांनानै थानायनि बाथ्रा बिनि परिकल्पना बिथांमोनहा खालायनानै खामानि मावगासिनो दङ दा ओंखायनो आङो बिथांमोनखौ आरोबाव हेफाजाब होनानै थाबै आरो साबसिनै जोंनि जायगायाव सान्थि प्रतिष्ठा खालामनाय आरो जौगानायनि खामानि मावनाय बे खामानिखौ आगोल लांनो लुबैदों सार बिदिब्ला BPFनि राजखान्थिनि जिखिनि थासारि बे माबायदि जागोन जिहेतु माने नोंथांमोना पलिसि मेकिं खालामोमोन BPFआव नोंथांमोना बिटिसिनि राजनितिकआ भबिष्यत अन्धकारथिं थांगासिनो दं बेखौ बयबो रायजो राजायानो नुगासिनो दङ बुंगासिनो दङ स्वयं BPFनि दैदेनगिरिफोरा बे खोथाखौ अनुभब खालामदों आंबो भाइस प्रेसिडेन्टमोन आङो स्पक्स पार्सनमोन दा बे समग्र खोथा बाथ्राफोरखौ अनुभब खालामनानै जोङो मोजां खामानि मावनो थाखाय गुबुन बेटार मोनसे अपरचुनिटि थानाय पार्टिनि प्रयोजन दं बाहाय थानानै बयखौबो ज' खालामनानै खामानि मावनायनि दिनैनि सम बेखौ बुजिनानै आङो UPPLआव फैदों थाबोनाय माखासे जोंनि दैदेनगिरिफोरखौ मा खालामनो सानो जिहेतु खौसेथिनि बाथ्रा बुंनो नोंथाङा आंथ' खावलायबाय थादों जे बयबो जोङो जिहेतु खौसेनि खोथा बुङो खौसेया मोननैनि गेजेराव माबा मोनसे द्वन्द्वनि थाखाय जुदि ज' जानो हालाब्ला अब्ला जोङो मावथिफ्रा बबेबा मोनसेयाव ज' जायोब्लानो जोङो ज' खौसे थानो हायो ओंखायनो आंनि खावलायनाया जाहैबाय जिखुनु राजनिति दलाव थाया मानो BJPआवनो थाया मानो कंग्रेसआवनो थाया मानो BPFआवनो थाया मानो अबेबा दलावनो थाया मानो दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरखौ लानानै ज' UPPLआव फैब्लानो जोङो मोनसे सक्तिशालि दल खालामनो हायो UPPLखौ आरो बिटिसिनि समग्र समस्यानि सायाव जोङो मोजाङै सिन्था धारा लानानै खामानि मावलांनो